सोंबावनायसै आं जोंनि ग्रुपनि नामा माइनाव ग्रुप आरो हाख्ला बाजारनि हेल' रायजोफोर दायो आङो दंफैयो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय पस्ट अफिस फाथाबारि सा ओनसोलाव हांमा बाजार होननाय जायगायावहाय दा बे बाजारखौहाय हाख्ला मुंजोंबो मिथिनाय जायो दा नोंथांमोना नुनो मोनदों आंनि बेकग्राउन्डआवहाय समायना समायना जारौ जारौ गावदां आइजोफोर दा बिथांजोमोना मोनसे थांखि लानानै ग्रुप दादों दा बे ग्रुपखौनो नोंथांमोननोहाय मिथिहोहरनो थाखाय नैबे भिडिअखौ बानायनाय जादों दा आङो बिथांजोमोनाव सोंनानै नायनोसै बिथांमोना मानि थाखाय बे ग्रुपखौ दानाय जादों गिबियावनो नोंथांमोननि ग्रुपनि नामखौ फोरमायनो हागोन खुलुमबाय जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंनि हाख्ला बाजार माइनाव केटारेसन ग्रुपआ ओंखाम खुरनायनि मोनसे ग्रुप दादों आरो बे ग्रुपनि नामा माइनाव केटारेसन ग्रुप आरो जाय नोंथांमोना हाबा बिदिनो मिथिं दावथिंफ्राव ओंखाम खुरनो आरो बिदिनो जायगा आरि फोसाबनो थाखाय नांगौबा जोंखौ अननानै कन्टेक्ट खालामनो हागोन जोंनि कन्टेक्टखौ जों स्क्रिनाव होनानै होनाय जागोन आरो ओमफ्राय नोंथांमोना बे ओंखाम खुरनायनि हाबाफारिखौ बेसे गोजानसिम मावहैनो हागोन जों जेरावखि लेंहरा जों थांगोन जेसेबांखि गोजानखि जों लेंहरा जों थांगोन आरो ओरैबो बारलांजोबगोन ने बारलांगोन जों जेरैखि लेंहरा जों थांगोन आरो गोजानाव लेंहरबाबो जों थांगोन खाथियावबाबो जों थांगोन ओमफ्राय ओंखाम खुरनायनि बेसेनफोरखौ माबायदि लानाय जागोन हाबा नायनानैनो लानोसै हाबा गिदिरबा जों एसे माबायनो लानोसै आरो हाबा फिसाबा जों एसे खमावनो लानाय जागोन आरो जों गासै 30 जन दङ आरो हाबायानो होन मिथिं दावथिङानो होन आलासि बरायनायफ्रावबो नोंथांमोना बाहागो लागोन नामा बाहागो लागोन जों जेरावबो बाहागो लागोन नोंथांमोननि ग्रुपआवहाय हौवाफोरबो दंफायो नामा गैया गैनायालाय हेल्प होगोन एसे हौवाफ्राबो थांनायफ्राव ओमफ्राय ओंखाम संनाय मानायथ' गैया ने ओंखाम संनायखौ गैया जों खुरनाय बाहागोआव जों आखा फाखा ओंखाम खुरनाय ओमफ्राय साफा खालामनाय खालाय बोखांनायफ्राव बेफोरखौ नोंथांमोना मावजोबगोन औ जोंनो मावजोबगोन बेखौ जों बाहाग रानगोन ग्रुपैनो खावफा ओंखाम खुरनाय लागोन दालि राननाया दालि लाब्रा रानग्राया लाब्रा मोनफा खावसे खालामनानै जों रानगोन आरो ग्रुपआव साबेसे दंखौल' खोन्थादो 30 जन दङ 30 जन ग्रुप नोंथांमोना बे खामानिखौ गाबोननिफ्रायनो मोनोब्ला गाबोननिफ्रायनो मावजेनगोन नामा मावगोन जोङो गाबोन मोनबा गाबोननो मावगोन रेडिखाने नोंथांमोना रेडिखा बयबो साखाफारा खाखानायखा बयबो साफा खाराखाने जेब्लाय मोनो अब्लानो मावगोन दे फैबानो थांगोन औ जै जोंखौ कन्टेक्ट खालामबाथाय जों थांगोन जों सेक्रेटारि प्रेसिडेन्टनि नाम्बारखौ जों स्क्रिनाव होगोन नोंथांमोना अननानै कन्टेक्ट खालामदो जोंखौ प्रेसिडेन्टआ सोरथो सेक्रेटारिया बेलस्रि बसुमतारी ओमफ्राय प्रेसिडेन्टआ अनजिमा बसुमतारी सेक्रेटारिया आं ओमफ्राय प्रेसिडेन्टआ दे नोंथांजोंमोना बे ग्रुपखौहाय मा थांखि लानानै दानाय जादों जोङो बे ग्रुपखौ सोरनावबा हाबा हुखा जायोबा ओंखाम ओंख्रि खुरनायफ्राव बाहागो लानो थाखाय बानायदों आरो सोरबा मिथिं दावथिंफोर जायोबाबो बेफ्राव एसे मावहैनो थाखाय जों माबानो लादों नोंथांजोंनि ग्रुपनि नामा मा जोंनि ग्रुपनि नामा माइनाव ग्रुप आरो हाख्ला बाजारनि जोंखौ सोरबाफोर नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन दा बेनो रायजो राजा नोंथांमोननो जायनोखिया हाबायानो होन मिथिङानो होन बिथांमोना जेरावबो थांनो राजि ओंखाम खुरनाय ओंखाम खालाय बोखांनाय दै राननाय ओंख्रि राननाय फारसेयावबो बिथांमोना थियारि दा नोंथांमोना सोरनो नांगौ बिथांमोनजोंहाय बे स्क्रिनाव होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै रायज्लायनानै लेंहरबानो जाबाय आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोनो दाबाव मानोना दिनैहाय गोदानैहाय गायसनजादों माइनाव ओंखाम खुरग्रा ग्रुप बिथांजोमोनानो नै बयबो साफा दै लेंहरनो हागोन नोंथांमोना अननानै कन्टेक्ट खालामबायदो जोंखौबो जौगाहोदो एसे सोंबावनायसै आं